गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ जिल्लानि सिङाव थानाय गंफ्रोमबो सरकारि मावखुलिफ्राव बर' राव आरो हांखोखौ बाहायनांगौ। बर' हारिनि बयनिख्रुइबो गोदैसिन बिमा रावा आसाम रायजोनि नैथि राव महरै गनायथि मोननाय राव। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि कर्नेलियास दैमारि बिथांनि दैदेननाय मोनसे गोख्रों हान्जाया उदालगुरि जिल्ला बेंगिरि डाक्टर सन्देक सिंहनो उदालगुरि जिल्लानि बेंखनाव थानाय मोनफ्रोमबो सरकारि मावखुलिफ्राव असमिया इंराजि हांखोफोरखौ मावखुलिनि पस्टार बेनार बायदिफ्राव लिरनायजों लोगोसेयैनो बर' रावनि हांखोखौबो बेसोरजों समान बाहायनांगौ एबा लिरनांगौखौ लानानै जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथां सिंहनो गांसे गोसोखां बिलाइ गथायनाय जायो। मख'नो गोनांदि फैगौ दान मोनसेनि गेजेरावनो गासैबो खामानिफोरखौ नायबिजिरसंनायनि गेजेरजों राहा लानाय जागोन होननानै मिथिहोयो होनना फोरमायो उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि बिथां कर्नेलियास दैमारि बिथाङा। बिटिसिनि दारिमिन आरो फालांगि बिफाना बिटिसिनि माखासे फालांगियारि गौथुमफोरजों मोनसे सावरायलायनाय हाबाफारि लानायजों लोगोसे बड'लेण्ड ट्रेड एन्ड इन्डास्ट्रियेल डेभेलपमेन्ट कर्परेसन लिमिटेडनि इनभेस्टमेन्ट एन्ड स्टार्टआप फेसिलिटेसन डेस्क बेखेवनाय हाबाफारि बानजायदों। हाबाफारियाव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बिफाननि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जारिनि हेफाजाबै इनभेस्टमेन्ट एन्ड स्टार्टआप फेसिलिटेसन डेस्कखौ बेखेवनानै होयो। हाबाफारियाव बिटिसिनि इन्डास्ट्रिज एन्ड कमार्स बिफाननि गासैबो जिल्लाजों लोगोसे महकुमानि मावख'आरिफोरजों लोगोसे बिटिसिनि गुबुन गुबुन फिसा फिसा दारिमिनगिरि आरो फालांगिरिफ्रा बाहागो लायो। बिटिआरनि सुबुंफोरा साखाथि रायजो अरुणाचलाव खामानि मावनो थांनो हानायनि थाखाय सावरायगोन होनना बुंथिदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। अरुणाचल रायजोआव थानाय बर'फोरनि थासारिखौ लाना गाबोन बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ अरुणाचल रायजोनि गिबि मन्थ्रि पेमा खान्डुजों इटानगराव सावरायगोन। बिटिआर राजखान्थिनि गेदेरथार खौरां। कास्टम बसुमतारिया दिनै बिपिएफ हानजायाव जइन जाबाय। बिजनियाव बिपिएफनि 87थि मावफुं जथुम्मायाव आबसुनि बारग' दैदेनगिरिफोरजों लोगोसे गुबुन हानजानि दैदेनगिरिफ्रा बिपिएफआव हाबदों। मिरु एबसुनि मोनसे समनि दैदेनगिरि महरै खामानि मावबोनाय आरो एजिपि राजखान्थि हानजानि दैदेनगिरि कास्टम बसुमतारिया हाग्रामा महिलानि बिपिएफ दलाव जइन जाबाय। बर' हारिनि थाखाय समाजारि हाबा मावनाय कास्टम बसुमतारिया बे खेबाव बिपिएफआव जइन जाना राजखान्थिनि जौगालु हाबा मावनो थांखिजों बिपिएफआव जइन जायो। बिपिएफनि आफादगिरि बिटिसिनि बारग'सिब हाग्रामा महिलारिया कास्टम बसुमतारिखौ आर'नाइजों बिपिएफ दलाव बरायो। कास्टम बसुमतारिया बिपिएफ दलाव जइन जानायनि सायाव बिथाङा बर'नि बिटिसि गोरोबथा आरो राजखान्थि मोनथाय आरो बिटिसिआव हाग्रामा महिलारिया जौगालु हाबा मावनायखौ बाख्नायो। दिनैनि साना बर' हारिनि मोनसे दुखुनांथाव सान। हारिनि सासे गेदेमाखौ जों दिनैनि सानावनो खोमानांदोंमोन। दिनै गेदेमा बिनेश्वर ब्रह्मनि रुंसारि सान। दिनै 19 आगस्ट सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्मनि थैनाय सान। सुबुंथिनि थान्दै आरो बर' साहित्य सभानि बारग' आफादगिरि बिनेश्वर ब्रह्मआ 2000 मायथाइनि 19 आगस्टआव रुंसारि जादोंमोन। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा दिनै बिथांनि थैनाय सानाव बिथांखौ गोसोखांनानै मान बावदों। बिथाङा बर' हारिनि थुनलाइ समाजारि आरो हारिमुवारि जौगाखांनायाव गोबां बिहोमा होलांदोंमोन। प्रमद बर'नि दैदेननायाव आथिखालाव सोलिबाय थानाय बिटिआर खुंथाया रुंसारि बिनेश्वर ब्रह्मनि मांखरसालियाव लुफुंनानै होनाय सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्मनि मुसुखाखौ दिनै बिथांनि 23थि थैनाय सानाव बेखेवनानै होबाय। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा मुसुखा बेखेवनाय बुब्लियावनो बिटिआरनि 420 पिएइचडि सेन्टारफोराव बिनेश्वर ब्रह्म मेम'रियेल नलेज सेन्टार गायसननाय जागोन होनना बुंथियो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। एबसुआ बर' हारिनि अलखद समाव सोमावसारफिननो थियारि जादों। आसाम सोरखारा सोलो बोलो आरो खायदा कौशलजों बिटिआरनि माखासे गोहोखौ सेख'ना लांफिनदों। बाक्सा जिल्लानि गरेस्वर आरो तामुलपुर मोननै पुलिस थानानि सिङाव थानाय गंसे बिजिरसालिखौ कामरुपनि रङियायाव हरनायखौ एबसुआ गनायना लाया। बिनि थाखाय सोमावसारनो गोनां जायोब्ला सोमावसारगोन। बाक्सा जिल्लानि बिजिरसालिखौ गौहाटी बिजिरसालिया
6 शिड्यूल ओनसोलनिफ्राय नन 6 शिड्यूलाव लांनायनि जाहोनखौ फैगौ समबार मंगलबारनि गेजेराव मिथिनो हागोन। जुदि थारैनो बिदि जामारोब्ला एबसुआ गनायनाय नङा आरो बेनि थाखाय सोमावसारनो थियारि होनना एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों।